Praise the Lord. Hallelujah. सिगांथाराव जोंनि बासायगिरि प्रभु जिसुखौ आं हाजासे हामबाय आरो हामबायदों। बे मोजां समखौ इसोरा आरोबाव जोंनो जगायनायनि थाखाय आरो लोगोसेबाव आंनि आंगो लोगो लोगोरिफोर बिदा फंबायफोर बयनिसिमबो आंनि थार जिउनि लामा इउट्युब चेनेलनिफ्राय साफ्रोमखौबो बरायबाय। आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय गोजोननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। गोजोन्थों अनलायग्रा बिदा फंबायफोर। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान टपिक लानानै फैदों। बेनो जाहैबाय मावख्रुबनायनि फिथाइखौ जों साबदाननि गेजेरजोंसो मोननो हायो। अनलायग्रा बिदा फंबायफोर, आं दिनै बे टपिकखौ लानानै आरोबाव नोंथांमोननि गेजेराव फैबावबाय। अब्ला फै अनलायग्रा लोगोफोर, जोङो गिबिथारावनो जोङो जोंनि गोथार बिजाबावहाय जोङो मोनसे बाइबेल पद नायग्रोनि। 2 जहन 1 बालाबनि 8 सिरियाव इसोरनि बाथ्राया जोंखौ मा बुंदों, जोङो बे बाथ्राखौ जों नायना लाग्रोनि। बाहाय बुंदों, नोंसोरो साबधान जा, जेखौ मोननो थाखाय जोङो मावख्रुबदों बेखौ नोंसोरो मोननाय बादि नोंसोर गाव गावनि बान्थाखौ मोनगोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर, दिनै इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों, नोंसोरो साबधान जा ना, साबधान। आरो नैथि रावा बुंदों, जोङो जेखौ मोननो थाखाय मावख्रुबदों। जोंनि जे मावख्रुबनायनि फिथाइ, जोंनि जे मावख्रुबनायनि बान्था, जों बेखौ मोननो थांनायाव जों मा जेब्लायबो साबधान जानांगौ। जों साबधाननि गेजेरजोंसो जोंनि जे मावख्रुबनायनि फिथाइ, जोंनि जे मावख्रुबनायनि बान्था, जों बेखौ मोननो हायो। अनलायग्रा लोगोफोर, जों मावख्रुबनाय होननानै जुदि बुंनो थाङोब्ला जों सासे आबादारिनि खोथाखौ जों सिन्था खालामनो हायो। सासे आबादारिया गावनि आबाद थिलिनिफ्राय गावनि आबादनि जे फसल, जे फिथाइ, बेखौ मोननो थाखाय बेसेबां सान्दुं अखा बियो मावख्रुबो, बेसेबां खस्थ' भुगिनायनि गेजेरजों बियो गावनि आबाद थिलिनि फसलखौ मोननो हायो ना, बियो मोननो हायो। गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों, गोबां मावख्रुबनायनि गेजेरजों। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोङो सासे स्टुडेन्टनि खोथाखौ जोङो सिन्था खालामनो हायो। सासे फरायसाया सासे गुन गोनां सोलोंथाइखौ आवग्रिनो थांनायाव बियो गोबां फरायख्रुबनायनि गेजेरजों बियो मोननो हायो। अनलायग्रा लोगोफोर, दा जोङो गुन गोनां सोलोंथाइ जोङो मोननो थांनायाव जों अब्ला मा, जोंनि जिबनाव मावख्रुबनाया थानांगोन आरो जोंनि जिबनाव जों साबधाना थाथारनांगोन। अनलायग्रा लोगोफोर, जों साबधान नङाब्ला, जों साबधाननि गेजेरजों जों स्टाडि खालामाब्ला, साबधाननि गेजेरजों जों जिखु जाया खामानिखौ मावाब्ला जोङो मा देरहासार जों जानो हाया। अनलायग्रा लोगोफोर, नंगौ, जोंबो दिनै ख्रिस्टियान जिबनाव जोबनो गैयै गोथां जिउ, सोरगो रायजोखौ मोननो थाखाय जों मावख्रुबदों। नाथाय जोंनि ख्रिस्टियान जिबननि जि उद्देश्य, जि नोजोर, जि थांखिखौ लानानै जों दिनै जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमदों, जिसु ख्रिस्ट'नि गेजेराव जों फैदों, जों जेब्लायबो गावखौ इसोरनियाव गथायदों, जों जेब्लायबो इसोरनियाव आर'ज खालामदों, जों जेब्लायबो गिर्जा हाबदों आरो जों जेब्लायबो रंजा खुसि इसोरनियाव थादों। नाथाय बे समावबो नोंथाङा साबधान जानांगोन। जोंनि थाबायनायफ्राव, जोंनि रायनायफ्राव, जोंनि जानाय लोंनायफ्राव, गासै बिषयाव जों साबधान जानांगोन। जों जुदि साबधान जानो हायाब्ला जोंनि जे मावख्रुबनायनि फिथाइ, जों बेखौ मोननो हानाय नङा। बेनिखायनो इसोरनि बोसोना बुंदों ना, अनलायग्रा लोगोफोर,
नोंसोरो साबधान जा जेखौ मोननो थाखाय नोंसोरो मावख्रुबदों होननानै जोंनो दिनै इसोरनि बोसोना दिनै फोरोंदों। नोंगौ अनलायग्रा लोगोफोर, जों जेखौ मोननो थाखाय दिनै होसोदों जों बेखौ मोननो थांनायाव जों साबधान जानांगोन। जों मिथिगौ आर्मिफ्रा बेसेबां साबधानजों थायो ना? मानो साबधानजों थायो बिसोरो? हादोरखौ रैखा खालामनो थाखाय आरो गावखौ बासायनो थाखाय। जेब्ला मोनसे हादरजों मोनसे हादोरा दावहा जानायनि वार्निं जायो, अब्ला जोंनि आर्मिफ्रा हादोरखौ बासायनो थाखाय, हादोरखौ रैखा खालामनो थाखाय बिसोर बेसेबां साबधान जायो ना? आखायाव गिदिर गिदिर हाथियार लानानै बिसोर मोनसे हादोरजों मोनसे हादोरा जुद्ध नांनो थाखाय बेसेबां थाम-थिम बेसेबां साबधान जायो। अनलायग्रा लोगोफोर, मानो साबधान जायो? हादोरखौ बासायनो थाखाय, सुथुरखौ फेजेननो थाखाय आरो गावनि जिउखौ सेभ खालामनो थाखाय बिसोरो जेब्लायबो साबधान जायो। आरो बायदि साबधान जानायनि गेजेरजों बिसोरो सुथुरखौ फेजेननो हायो आरो बिसोर हादोरखौ बासायनो हायो। अनलायग्रा लोगोफोर, दिनै बुहुमाव हादोरजों हादोर बेसेबांबा गिथाव बाथाव दावहाफ्रा जागासिनो दङ, जों बेखौ मिथिगौ। जि जायगाफ्राव दावहा जादों बे जायगाफ्राव बेसेबांबा गिथाव बाथाव, बेसेबांबा गाग्लुंनाय, बेसेबांबा सैनांनाय, बेसेबांबा दुखु आरो दाहाजों भुगिनांनाय जानानै दङ। नाथाय बे दावहाथिलिनिफ्राय देरहासार जानो थाखाय जोंनि सलजारफ्रा, जोंनि आर्मिफ्रा जेब्लायबो साबधान। मानो? सुथुरखौ फेजेननो थाखाय, हादोरखौ बासायनो थाखाय। नाथाय अनलायग्रा लोगोफोर, जोंनि जि ख्रिस्टियान जिबननि जि साबधान, जोंनि ख्रिस्टियान जिबननि जि जुजिनाय, जि नांनाय, बियो सोरबा मानसिजों नङा, बबेबा हादोरजों नङा। जोंनि ख्रिस्टियान जिबननि साबधाना, अनलायग्रा लोगोफोर, जोङो गाज्रि जिउफोरनि हेंथासो जोङो दावहा नाङो, गाज्रि जिउफोरनि हेंथासो जों जुजियो। अनलायग्रा लोगोफोर, मानोना संसारनि गाज्रि जिउफ्रा जोंखौ फाबाव लांनानै जोंखौ नस्थ' खालामनो जेब्लायबो नाजायो। फैयो अनलायग्रा लोगोफोर, अब्ला जों मोनसे बाइबेल पद नायबावनि। जोङो इफिसुसनि 6:12 सिरियाव जों फरायब्ला जों मोननो हायो। बेवहाय बुंदों, जोङो बाइबेल पदखौ जों नायनि। मानोना जोङो मानसिफोरनि जेंना दावहा नाङा, नाथाय जों खामिनाय संसारनि दुष्ट जिउ, संसारिफोर, इखथियार गोनांफोर आरो संसारखौ सासन खालामग्रा गाज्रि जिउफोरनि जेंनासो रोनाङो। अनलायग्रा लोगोफोर, नाथाय जोंनि जि ख्रिस्टियान जिबननि जि दावहा, जि ख्रिस्टियान जिबननि बियो सोरबा मानसिजों नङा, संसारनि गाज्रि जिउफोरनि हेंथासो, संसारनि दुष्ट जिउफोरनि हेंथासो जों ख्रिस्टियान जिबनाव जोङो दावहा नांनांगौ। मानोना बे संसारखौ सासन खालामग्रा संसारनि गाज्रि जिउफोरा जों ख्रिस्टियानफोरनि हेंथायै जेब्लायबो गसंथायो। अनलायग्रा लोगोफोर, धोरोमिया मानसिफोरखौ संसारनि गाज्रि जिउफ्रा बायदिसिना लालसा लुबैनायफोर सोनानै, गाज्रि सिन्ता धारणाफोर सोनानै नस्थ' खालामग्रा जिउफ्रा धोरोमिया मानसिफोरखौ बोख्लायो, फाबाव खोख्लैयो आरो बिखौ थैनायाव लाङो। दा बेनिखायनो जों ख्रिस्टियान जिबनाव जों जेखौ मोननो थाखाय मावख्रुबदों, बे मावख्रुबनायनि बान्थाखौ मोननो थांनायाव जोङो जेब्लायबो साबधान जानांगोन। मानिफ्राय? संसारनि गाज्रि जिउफोरनिफ्राय, संसारनि गाज्रि लुबैहोग्रा जिउफोरनिफ्राय, संसारखौ सासन खालामग्रा सैताननि गाज्रि खायदाफोरनिफ्राय जों साबधान जानांगोन। सैताना जोंनि जिबनाव मेगन मोख्रेब गासैयावनो हाबो।
जों जुदि साबधान जानो हायाब्ला, जों जुदि जिउआव सिरि मोननानै जेब्लायबो थाम-थिम जानो हायाब्ला, जोंनि खृष्टियान जिबननि जे मावख्रुबनायनि बान्था जों बेखौ मोननो हानाय नङा अनलायग्रा लोगोफोर। बिनिखायनो 1 पेटर 5:8 इसोरनि बाथ्राया बुंदों, अनलायग्रा बिदा फंबायफोर, बुंदों, सिरि मोननानै था आरो साबधान जा, मानोना नोंसोरनि बिसार सैताना हगदावनाय सिंह बादि नोंसोरखौ अख्रेबनो मोनगोन होननानै नागिरबायो। अनलायग्रा लोगोफोर, नाय, जों खृष्टियान जिबनाव मा जेब्लायबो सिरि मोननानै थानांगौ। जों साबधान जानांगौ, मानोना जोंनि जे बिसार सैताना माबोरैहाय अख्रेबनो मोनगोन, माबोरैहाय नस्थ' खालामनो हागोन, बे जेब्लायबो नागिरबायो ना। सिंहआ जेरैबायदि उखैनायनि समाव अख्रेबनानै जानो थाखाय आदार नागिरो ना, बेबायदि सिंह बादि सैताना जोंखौ जेब्लायबो अख्रेबनो, जोंखौ मनग्लाबनो, जोंखौ नस्थ' खालामनो सैताना जेब्लायबो मा जुजिबाय थायो, धोरोमिया मानसिफोरखौ नस्थ' खालामनो थाखाय। बिनिखायनो इसोरनि बोसोना दिनै जोंखौ बुंदों, 1 पेटर 5:6 बुंदों, बिनिखायनो नोंसोरो इसोरनि बोलोग्रा आखाइनि सिङाव था, नांगौ बोथोराव बियो नोंसोरखौ फोजौगोन। अनलायग्रा लोगोफोर, दा बिनिखायनो जोङो जि खृष्टियान जिबनाव जेखौ मोननो थाखाय जों मावख्रुबदों, जों जेखौ नागिरदों, जों दिनै जेखौ हास्थायदों, बेखौ मोननो थांनायाव जों सैताननिफ्राय रक्षा मोननो थाखाय जोङो मा बे इसोरनियावहाय जोङो थानांगौ। बे इसोरनि बोलोग्रा आखाइनि सिङावहाय जोङो गावखौ गथायनांगौ। जों जुदि गावखौ इसोरनियाव गथायनो हायोब्ला, जों बे इसोरनि बोसोननि सिङाव थायोब्ला, इसोरा जोंखौ लागोन, इसोरा जोंखौ दैदेनगोन, इसोरा जोंखौ खांगोन, इसोरा जोंनो मोजां परामर्शफोरखौ होगोन आरो सैताननिफ्राय जोङो गहोजानायखौ जोङो मोननो हागोन। अनलायग्रा लोगोफोर, जोङो मोनसे बाइबेल पद नायबावनि, जाकबनि 4:8 बहाय बुंदों, नों इसोरनि खाथियाव फैयोब्ला इसोराबो नोंनि खाथियाव फैगोन। अनलायग्रा लोगोफोर, नाय, नों जुदि इसोरनि खाथियाव फैयोब्ला इसोराबो नोंनि खाथियाव फैगोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोङो इसोरनि खाथियाव फैनांगोन। जों जुदि इसोरनि खाथियाव थायोब्ला, जों जुदि इसोरजों दैदेनजायोब्ला, जों जुदि इसोरनि अननायखौ जोंनि जिबनाव जायगा होयोब्ला, इसोराबो नोंथांजों लोगोसे खाथियाव थागोन। आरो जेब्ला इसोरा नोंथांजों लोगोसे थागोन, जोंहा जेनिबो गिनांगौ गैया। दुखु दाहा, माबा मोनसे आंखाल, माबा मोनसे समस्या, जों गासैनिफ्रायबो जोंहा गिनांगौ गैया। माब्ला? जेब्ला इसोरा नोंजों लोगोसे खाथियाव थागोन। नाथाय जों इसोरजों खाथियाव थांनांगौब्ला जोङो मैला गैयै, दागो गैयै गोसोनि जों सुबुंफोर जानांगोन। जों अनजाथाव जानांगोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, फै अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों दिनै खृष्टियान जिबनाव जेखौ मोननो थाखाय जों मावख्रुबदों, जों बेखौ मोननो थांनायाव जों साबधान जानि। बाइबेला बुंदों, साबदाननि गेजेरजोंसो मावख्रुबनायनि जि बान्था जों बेखौ मोननो हागोन। फै अनलायग्रा लोगोफोर, जों खृष्टियान जिबनाव जि बान्थाखौ मोननो थाखाय जों सान हर जेब्लायबो इसोरखौ खुलुमदों, जों इसोरखौ सिबिदों, जों इसोरखौ बाख्नायदों। जोंनि बाख्नायनायाव, जोंनि सिबिनायाव, जोंनि खुलुमनायाव, जों गासै बिषयाव जों साबधान जानि आरो जों गावजों गाव अनलायनि, जों गावजों गाव हेफाजाब होलायनि। सोरनिबा निदाननि समाव, सोरनिबा दुखुनि समाव जों गावजों गाव बानस'लायनि। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर, फैदो जोङो अब्ला जों खृष्टियान जिबनाव जों जेब्लायबो साबधानै जों थाबायनि। जोंनि थाबायनायाव, जोंनि रायनायाव, जोंनि नायनायाव, जोंनि जानाय लोंनायाव
गासै बिषयाव जों साबधान जानानै बे बिफा इसोरनि उन उन जों थाबायनो। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोर, आं दिनै इसोरनि बाथ्राखौ बेखिनियावनो दोनबाय। जोबनायाव बयनिसिमबो आंनि गोथार गोसोनि अननाय, खुलुमनाय, सिबिनाय गासैखौबो आंनि थार जिउनि लामा इउटुब चेनेलनि जानानै आरो लोगोसे आंनि गासै न'खरनि जानानै बयनिसिमबो बावहरबाय। गोजोन्थों।